बा ट्राइबेल माहारिनि दैदेनगिरि MCLA गासिबो बिथांमोनखौ आङो बे समावहाय गोख्रोङै आं बुंनो सानदों नोंथांमोना बिदिनो कुइसन खालामबाय थायोब्ला जोङो नोंथांमोननि न'आव थांनानै जोङो सोंखारिनाय जाफिनगोन आरो जोङो नोंथांमोना नुगासिनो दं जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दं दिनै बिथांमोननि न'आव थांनानै जुदि 50,000निबो बारा स्टुडेन्टफ्रा थाङोब्ला दिनै मा जागोन बिथांमोना बेखौ साननाया गाहाम दिनैहाय बेखौनो बुंगोन आं दिनै आं सोरबा UPPLनिबो जानानै ओंखाराखै सोरबा BPFनिबो जानानै ओंखाराखै सोरबा कंग्रेस बा सोरबा BJP बा रोखोम पार्टिनि जानानै जों ओंखाराखै दिनै सारा जोंनि BTC ओनसोलाव दिनैहाय सोमावसारनाया जादों आरो बे सोमावसारनायजों लोगोसे दिनै जोङो बेखौनो बुंगोन जेनाखि जोंनि फिउचाराव जोङो नुहुरखायो जुदि जों गुबुन नैबे मोनद' ट्राइब्सनो जुदि जोङो नैबे ST खौहाय जुदि बिथांमोना जुदि मोनोब्ला जोंनि बर' हारिया बा जोंनि ट्राइबेल माहारिफ्रानो दिनै अलखदाव फैगासिनो दं मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंहा चिफ प्रेजेन्ट हाग्रामा महिलारि सार दिनै साराबो सासे बर' नङा होमबा दिनैहाय बिनि सिगां जोंहा प्रमद बर' सार दंमोन आरो बेजों लोगोसे दिनैसिमबो बिथांमोना सालायबोनानै फैदों आरो जोंनि बे STनि बेलायावहाय जुदि बिथांमोना बा जायफोरा दाबिगासिनो दं दिनैहाय STनि बेलायाव जुदि बिथांमोना जुदि मोनमारोब्ला जोंहा नैबे एप्रिल जेनाखि नैबे फैगौ बोसोरावनो आलदा कास्टनि मानसिफ्रा दिनै इलेक्सनबो गेलेनो हागोन जुदि ST मोनमारोब्ला अब्ला जोंनि बर' हारियानो जोंनि अलखदाव दं होननानै जों बुंगोन आरो बिथांमोनाबो गासिखौबो नुहुरजोबखानायखा जेनाखि आलदा कास्टनि मानसिफ्राबो जे इलेक्सन गेलेनानै सानसे समाव MLA बा MCLA बा EM बा चिफ जाहैगोन आलदा कास्टनि मानसिफ्रा दिनै बिथांमोना बेखौ नुनानैबो मानो होबथागासिनो दं आं बेखौ बुंनो हाया बा बिथांमोनाबा मा सानदों बेखौ आं बुंनो हाया नाथाय जोङो दिनै फरायसालिमायाव फरायनानै बा फरायसा जानानै जों बेखौनो बुंगोन जे बिथांमोनखौ जायफ्रानाखि पलिटिकेल पार्टिसाव जायनाखि EM बा MCLA जाबोनाय बा प्रेजेन्टआव दं आं बिथांमोनखौ आं गोख्रोङैनो सोंखारिगोन मा नोंथांमोना दिनैहाय गावबा गावनि लाबनि थाखाय मा नोंथांमोनाबा होबथागासिनो दं नामा आं दिनै आं बेखौ बुंगोन आरो आंजों लोगोसे जोंनि सारा जोंनि BTC ओनसोलनि जोंनि बर' माहारिफ्रा बा ट्राइबेल संगठनफ्रा बा ट्राइबेल माहारिफ्रा दिनै बेखौ सोंखारिगासिनो दं जोङो दिनै बिनि फिननायबो नांगौ आरो बेजों लोगोसे जोङो मालाबाबो जिरायनानै थानाय नङा मानोना जोंनि फिउचारखौ जोङो नुहुरोब्ला जों गोसोम नुहुरो जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि फिउचार जेनेरेसना मोनसे गादब जानाय जों फैगासिनो दं बेखौ गासिबो नुहुरदों आरो बेनिखायनो जों बे सोमावसारनायखौ जों लादों आरो बे सोमावसारनाया जोंखौ सोरबा धमकि होनानै जोंखौ दोनोब्लाबो बे मालाबाबो जोङो बेखौ थाथ'नाय नङा मानोना जों बर' हारिनि थाखाय ओंखारदों आरो जों बर' हारिनि थाखाय मावलांगोन आरो थैजासिम जों मावलांगोन आरो थैयो ना मायो बेखौ जों रावबो नायनाय नङा आंजों लोगोसे जोंनि गासै बर' माहारिफ्रा जों जुजिगोन एसे स्टुडेन्ट हिसाबै आं बेखौल' बुंगोन जेनाखि जोंनि प्रेजेन्टआव जायफ्रानाखि दैदेनगासिनो दं जोंनि BTC ओनसोलखौ आरो जायफ्रानाखि फार्स्टआवहाय मावलांनाय बा मावफुंलांनाय जोंनि BTC ओनसोलावनो खामानि मावलांनाय जोंनिनो दैदेनगिरि बिथांमोनखौ आं बेखौल' बुंगोन जे नोंथांमोना दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों बिदिनो जोंनि बर' लाइमोनफोरखौ बा जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौ जुदि बिदिनो गोदाव सोराव बुंनानै जुदि पलिटिक्स खालामनो नागिरोब्ला मोननैबो पार्टि बा गासिबो पार्टिनि बर' बा ट्राइबेल माहारिनि दैदेनगिरि MCLA गासिबो बिथांमोनखौ आङो बे समावहाय गोख्रोङै आं बुंनो सानदों नोंथांमोना बिदिनो कुइसन खालामबाय थायोब्ला जोङो नोंथांमोननि न'आव थांनानै जोङो सोंखारिनाय जाफिनगोन आरो जोङो नोंथांमोना नुगासिनो दं जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दं दिनै बिथांमोननि न'आव थांनानै जुदि 50,000निबो बारा स्टुडेन्टफ्रा थाङोब्ला दिनै मा जागोन बिथांमोना बेखौ साननाया गाहाम जोङो दिनैहाय जोङो दा जोंनि प्रेजेन्ट कन्डिसनाव जोङो नायब्ला जोङो नुनो मोन्दों जेनाखि जायफ्रानाखि BTC ओनसोलनि नङा जायफ्रानाखि धेमाजि ओनसोलनि बा गगामुग ओनसोलनि जायफ्रा जोंनि BTC ओनसोलनि बायरायाव दं बिथांमोनाबो दिनै बर' बा ट्राइबेल माहारिनि गोबाङानो दङ दिनै जायफोर गामिफ्रा दिनै सोसनजायाखै बिथांमोनाबो दिनै दुखु मोननाय फोरमायदों मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि गाबनायफ्रा दिनैहाय जोङो रोखा जोङो नुनो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोननि गाबनाया दिनै नांदों जोंनि गोसोफ्राव जोंनि रोदाफ्राव दिनै हाबनानै दंजोबो जे बर' जानानै सासे बर'खौनो दिनै हेंथा होयोब्ला दिनै फिउचारखौ बिथांमोना नुहुरखानायखा दिनै जुदि बिथांमोननो जुदि ST होनाय जायोब्ला जोङो फरायसा जानायनि जों होबथानाय बा जोङो रेल लामाखौ जथेनाय बा जों माबा माबि जों मावनो हागौ जोङो थैनायखौबो गिया मानो होनबा जों सोमावसारनायावबो जों गोख्रों दा आं बे समाव आं बेखौनो बुंगोन जेनाखि जोंनि लाइमोनफ्रा फासयनानै थाग्राबो नङा बेनिखायनो जायफ्रानाखि नैबे दैदेनगिरिफ्रा गोदाव सोराव बुंगासिनो दं ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना हुसियार जानाया मोजां आरो
फैगोन इयुनाव जोङो बेखौनो बुंगोन जेनाखि गावसिनि लाबा लाबखौ जुदि सानबाय थायोब्ला जोङो बिथांमोननि न'आव थांनानै जों सोंखारिगोन।